खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। दिमा हासाव जिल्लानि उमरावसनि बर' लारफें गामियाव बेराम गोनां अमा बेदर जानानै सा 50 निबो बारा बर'फोरा हस्पिटालाव फाहामथाय लानो गोनां जादों। थांनाय शुक्रबारावनो दिमा हासावनि बर' लारफें गामिनि गोबां बर'फोरा मासे बेराम जानाय अमानि बेदरखौ माखासे नखरफोरा मिथियालासे जाफ्लांदोंमोन आरो गुबुन माखासे नखरफोरा मिथिखानानै जादोंमोन। खौरांनि बायदिब्ला बे बेराम जानाय अमानि बेदरखौ बाजारावबो फाननाय जादोंमोन आरो बे बेराम जानाय अमाखौ जाखांनायनि उनावनो गोबां बर'फोरा देहा गाज्रि जानानै उमराव सिभिल हस्पिटालाव एडमिट जानो गोनां जादोंमोन। मिथिबावनाय बायदिब्ला थांनाय मंगलबाराव सा 20 हस्पिटालाव एडमिट जानो गोनां जादों आरो दासिम गासै सा 50 निबो बाराया फाहामथायनि थाखाय हस्पिटालाव थांनो गोनां जादों। गामियारिफोरा बुंथिनाय बायदिब्ला माखासेया बेराम जानाय अमा बेदरखौ जानानै लोमजानायनिफ्राय बारग'नोबो हाबाय आरो माखासेया दासिमबो गाज्रि थासारियावनो दङ आरो बांसिनै जायफोरा अमानि बिबु बिखाखौ जादोंमोन बिसोरखौ गाज्रिसिनैनो लोमजादों होननानै खौराङाव मोननाय जादों। जायगानि अमा फानग्राफोरा बर' लेरफें जायगायाव बेबायदि थासारि सोमजिगासिनो थानायनि थाखाय अमा बेदरखौ हाथायाव फाननायाव गोबां जेंना नुजादों होननानैबो फोरमायथिदों। जरहाट जिल्लानि सनापुरनि तेथिलिया एरियायाव एक्साइज डिपार्टमेन्टआ इन्डियायावनो बानायनाय गोबां बिदेशी जौ हमदों। एक्साइज डिपार्टमेन्टआ माखासे स्रेड खौरां मोननानै जरहाट जिल्लानि हिमालयान डिस्टिलारि प्राइभेट लिमिटेड फेक्टरिनिफ्राय बरगहाय इन्टारप्राइजसिम लांबाय थानाय समावनो सानै मानसिजों लोगोसे गोबां जौ हमनो मोनदों। हमजानाय सानै मानसिनि मुङा रन्जन दैमारि आरो हाबिबुल हक। WWE नि मुंदांखा आमेरिकान रेसलार एबा खमलायग्रा जन सीनाया गावजों गोलाव समनिफ्रायनो मोजां मोनलायबोनाय गार्लफ्रेन्ड शेरिया जादेजों हाबा जाबाय। थांनाय 12 अक्ट'बर 12 अक्ट'बराव मुंदांखा WWE आव खमलायग्रा गेलेग्रा मुंदांखा जन सीनाया फ्लरिडानि टाम्पायाव मोनसे प्राइभेट सेरेमनि खालामनानै हाबाखौ खालामदों। जन सीनानि हाबाखौ बिथाङा गाव पाब्लिक एनाउन्समेन्ट खालामाखैब्लाबो इउनाइटेड स्टेट्सनि लकेल मिडियाया कनफार्म खालामबाय। खौरांनि बायदिब्ला मुंदांखा जन सीनानि सिगांनि मोजां मोननाय WWE आवनो गेलेग्रा निकी बेलाजों गारलायखांनायनि उननिफ्रायनो शेरिया जादेजों 2019 निफ्रायनो मोजां मोनलायदोंमोन। मैया ढेकियाजुलिनि रबार्टल एरियायाव मोनसे गिख्रंथाव रड एक्सिडेन्ट जानायाव साब्रै थैदों आरो सा 8 दुखु मोनदों। बे साब्रै थैनायनि मादाव सासे गथ' गोरलै आरो बेनि बिमाबो दंमोन। थैनायफोरनि मुङा फारियै आब्दुल आजिज खान, बाबुल आली, फाजिदा बिबि आरो आरिफुल हक। बिसोर साब्रैबो धुबरीनि। बिसोरो धुबरीनिफ्राय जरहाटसिम गंसे टाटा सुमो गारिजों थांबाय थानाय समावनो गंसे ट्राकजों सौदावलायदों आरो बे दुखुनांथाव जाथाया जानो मोनदों। साब इन्सपेक्टर आनजादनि पेपार लिक जानाय केसनि गुदि दायनिगिरिया आसामनि चिफ सेक्रेटारि कुमार सन्जित कृष्णनि असे फंबाय सिनियर पुलिस अफिसार कुमार सन्जित कृष्णआनो। CIDआ कुमार सन्जित कृष्णनाव सोंनाय फिननाय लाखांनायनि उन बुधबारनिफ्रायनो बियो खारखुमानानै दंमोन आरो बियो मैया गुवाहाटीनि डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस अफिसाव गावनो सारेन्डार जाफैदोंमोन आरो बिखौ दिनै अफिसियेलि एरेस्ट खालामसिगोन। CIDआ सोंनाय फिननाय लानायाव मिथिनाय बायदिब्ला आसाम साब इन्सपेक्टर आनजाद जानाय समाव कुमार सन्जित कृष्णआ करीमगन्जनि SP मोन। बे समावनो साब इन्सपेक्टर आनजाद जानायनि साननै सिगां 18 सेप्तेम्बराव अक्षय टेलिकमिउनिकेशननि पार्टनार हमजानाय रुबुल हाजरिका आरो BJPनि लिडार दिवन देखाया कुमार सन्जित कृष्णनि अफिसाव थांनानै कुमार सन्जित कृष्णनो 40 लाख रां होनानै साब इन्सपेक्टर आनजादनि कुइसन पेपारखौ फट' खेबनानै लादोंमोन आरो बे कुइसन पेपारखौ लानानैनो बिसोरो आसामनि दाब दाब जायगायाव केन्डिडेट्सफोरनिफ्राय रां लानानै आनजादनि सानसे सिगां ट्रेनिं होग्रोदोंमोन। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान खौरां लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो। COVID-19 नि थाखाय लकडाउन जानाय समाव गोबां मानसियानो न'आव थानानै गाव गावनि बायदि बायदि गोसोनि साननायफोरखौ मावनानै लादों।
केलिफर्नियानि ट्रेभिस सिंगार मुंनि सासे मानसिया लकडाउननि समाव न'आवनो थानानै आबाद मावनायाव बिथांनि आबादथिलियाव जोगोनारा थाइसेयैनो 1066 किल'ग्राम 1066 केजिनि जादों। बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बे जोगोनार बिफाङाव बिथाङा सानसेयाव 10 बारसो दै लुनानै होयोमोन आरो बे आबाद मावनायनि आइडियाखौ बिथाङा गावनि बिफानिफ्रायनो मोनदोंमोन। बिथाङा हाफ मुनाव जानाय 47 वर्ल्ड चेम्पियनशिपआव बे जोगोनार फिथाइखौ दिन्थिफुंनायाव बयनिख्रुइबो अजनसिन जोगोनार फिथाइनि थाखाय चेम्पियनशिप बान्थाखौ मोननो हादों। हारियाना पानीपत जिल्लानि रिशपुर गामियाव सासे 35 बोसोर बैसोनि हिन्जावखौ फिसाय नरेश कुमारा बोसोरसे सिगांनिफ्रायनो दुगैग्रा बाथरुमाव जोबथेनानै दोनदोंमोन। हारियानानि आइजोखौ रैखा खालामग्रा आरो उन्दै गथ'नि हाबा जानायखौ होबथाग्रा अफिसार रजनी गुप्ता आरो पुलिस टीमा बे जाथायनि सोमोन्दै खौरां मोननानै नरेश कुमारनि न'आव थांनानै बोसोरसे सिगांनिफ्रायनो बाथरुमाव जोबथेनानै दोनजानाय हिन्जावखौ बासायहैदों आरो हिन्जावखौ दा फाहामथायनि थाखाय हस्पिटालाव दोनहैनाय जाबाय। पुलिस टीमा हिन्जावनि फिसाय नरेश कुमारनाव सोंनाय फिननायखौ लानायाव हिन्जावखौ खर' गाज्रिनि थाखायनो जोबथेनानै दोनदों होननानै खोन्थानानै लादों। नाथाय रैखा खालामग्रा टीमा हिन्जावखौ खर' गाज्रि जानाय बायदि आखु दिन्थिनाय नुवाखै होननानै फोरमायथिदों। दायनिगिरि नरेश कुमारनि हेंथायै पुलिसफोरा दा केस फाइल खालामबाय आरो हिन्जावखौ खर' गाज्रि नंमारगौना नंमारा बेखौ नायबिजिरनायनि उनाव जुदि हिन्जावा खर' गाज्रि नङाब्ला नरेश कुमारनि हेंथायै गोख्रों एक्शन लानाय जागोन होननानै बुंथिदों। इन्डियानि गिबि अस्कार उइनार भानु आथियाया 91 बोसोर बैसोआव मैया जोबथा हां लाबाय। बिथाङा थांनाय 8 बोसोरनिफ्रायनो ब्रेन टिउमारनि थाखाय फाहामथाय लागासिनो दंखायोमोन। बिथां भानुनि फिसाजोआ फोरमायनाय बायदिब्ला बिथां भानुआ उन्दुलांबाय थानाय समावनो थैदों। बिथां भानु आथियाया 1983 मायथाइयाव गान्धी मुंनि सावथुननि थाखाय इन्डियानिफ्रायनो गिबिसिन अस्कार एवार्डखौ मोननो हादोंमोन। इउटुबा कभिड-19नि सायाव जायखिजाया गोरोन्थि फोसावनाय भिडिअफोरखौ डिलिट खालामनानै होसिगोन होननानै फोसावदों। कभिड-19खौ लानानै गोरोन्थि फोसावनाय जेरै कर'ना भाइरास गैया होननानै फोसावनाय, कर'ना भाइरासआ गिख्रंथाव नङा होननानै फोसावनाय आरो जेबो गनायथि गैयालासे मुलि दिहुननाय बेफोरबायदि भिडिअखौ इउटुबाव हगारोब्ला भिडिअखौ दाननानै होसिगोन होननानै फोसावबाय। पाकिस्तानाव थानाय इन्डियान हाइ कमिसना 133 इन्डियान नेशनेलफोरखौ 19 अक्ट'बराव पाकिस्ताननिफ्राय इन्डियासिम हगार हरफिनसिगोन होननानै मैया फोसावबाय। इन्डियान हाइ कमिसना 133 इन्डियान नेशनेलफोरखौ इन्डिया पाकिस्तान वाघा आथारी बर्डाराव 19 अक्ट'बराव थाफैनो थाखाय बिथोन होबाय। जोबनायाव दङ इन्डिया आरो आसामनि कर'नानि आपडेट। इन्डियायाव दासिम 73,65,435 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। थैनाया गासै 1,02,144। हामनाया गासै 64,48,545। आसामाव दासिम 1,98,982 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। हामनाया गासै 1,69,332। दासिम 28,804 नि देहायाव कर'ना एक्टिभ जानानै दङ। थैनाया गासै 843। आसामनि मैया सानसेनि गोदान केसआ 769 आरो हामनाया मैया सानसेनिया 1,263। मैया सानसेनि थैनाया गासै 9। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।